खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ आरोबाव फिन खेबसेबाव बरायनाय बावनाय थाबाय आं दायो दंफैयो जोंहानि दुकाना नायनो हागोन आरो ओमफ्राय दहाय गय बारियावहाय हाग्रा एसे दाननाया जि बिखुं सासोदों ओमफ्राय गोदोना सासोदों आरो ओमफ्राय जोंथिंजाय अखा हागासिनो ओमफ्राय अखानि समावहाय सिंग्रा जानो गोसोमोन आरो पक'रि ओमफ्राय सिंग्रा गैलानो आनारकुलि लाबोदोंना गजा लाबोदों जानोसै मा मोनबोखो आनारकुलि पक'रि जानोसैलाय अखा बोथोराव बोराया कारेन्ट थांलाय फैलाय जाबाय थादों माने ओइथिंजाय तारावहाय औवा नाङोना ओमफ्राय नै बै भाइरेल जाबाय थानायनिया आं मोसानोसै नों मेथाइ जाबाय थादो आरो ओंखाम संग्रायाव मोसानाया जोंथिंजायनि आनारकुलिया गोथाव पक'रिखौ थाइबानि बेसेबां मोनो गुदुं गुदुंथार सोरानि थाइबानि थरसे थरनै थरथाम थरब्रै थरबा सय सातटा हरदों थाइबानि सातटा थाइनै थरथाम मारोदां सिगां थाइसेनि मोननैमोन ने खानाया लांबाय बाथोन पक'रि बाथोन मोनफानांगौमोन बाथोनबासो मोजां मोनो संख्रि नांबावगौमोन संख्रि जानो हायो थारमाने बेदरबो फाजाबो माबा ओंख्रिबो लावगासिनो आरो अखा हादों जोंथिंजाय अखा हासोदों आसुगुराबो लावजोब्बायमोन नै ओमफ्रायो सिखाजों हाग्राखौ दाननानै नैबे आसुगुरावनो दानस'फ्लांदों आरो आं ओमफ्राय गावबाय गासिखौबो हाजोब्बाय आङो हाबनायखाय ओमफ्राय नै सिखाजों माबायदि नै दानफ्लांना लाखो आङो जा थै गखादों आरो आङो हाग्रा दाननायनि भिडिअखौ लायासै मानो होनोब्ला मा होनो मबाइलजों स्टेन्डजों हमलाय खामानि मावलाय जाबा खामानिया एरा नालाय बेखायनो भिडिअ लायालासिनो होब्बाय आं मावनाया ओमफ्राय दसेनो दानखांजोब्बाय आरो ओमफ्राय दा मोदोमफोरा साजोब्बाय आंहा बोराया अलसियाथार आंनिया हुंगार जा दाउ लादों नै दाउला दाउ केजियाव बेसेबां 400नो केजियावहाय जोंथिंजाय ओमफ्राय बियो बेसेबां बारा 200 ग्राम बाराखाय बेसेबां लांखो 210 लांबा जानावनो मेथाइफ्रा गेलेग्रा मोननायनि थाखाय गथ'फ्रा जानो जाफैयो आरो दिनै देवबार सानडे नालाय जों हाथाय जादों आरो दसेनो जोबसिनबो अखा बोथोर नालाय हमबायानो दां दख'नाखौ नायनां र' दख'ना थुननायखौ आनारकुलि बिराद गोबाव जाबायमोन आनारकुलि जायैया ओमफ्राय दिनै जानोसै आरो बर' सावनाय बर' माबा बायस'नानैसो लाखिनो ना गावसोर सावो बर' सावनाय आनारकुलि बर'
नै आंना आखाया बेबायदि जानानै थाबाय आरोना काबादि गेलेनायाव लोरिनायमोन ओमफ्राय डक्टरनाव नायजाहैयासै ओमफ्राय दा बिदि जानानै थाबाय ओमफ्राय मालाबा मानसि सासु मोनो ओमफ्राय बिजि होनायमोन खननै होनायमोन ओमफ्राय खनसेल' हैबाय ओमफ्राय हैयासै ना बिदि जाना थाबाय आरो बिदि लाबालाय समान नुयोनो एसे